गिबि गिबियावनो खुलुमनाय थाबाय बयनिसिमबो जोंनि बे हेलासिगुरि मैनामाथा गामिनि रायजो राजाफोरनिसिम बयनिबो गोजोननाय थाबाय लोगोसे नैबे हेलासिगुरि गामिनि साख्रिआवला जिखिनि दङ बिथांमोनहा सिगाङावबो दाखालिहायो होखांबाय 72 न'खरनो बिसोर होखांबाय अनसुंथाइ आरो दा नैबे खेबावबो 61 मोन नामा 61 न'खरनो दा बिथांमोनहा दालि माइरं आरो संख्रै साबोन थाव बेफोरखौ राननानै होदों हेलासिगुरि गामिनि रायजोफ्रा दा बिराद गोजोननाय मोनदों आरो जाहाथे गोरिब गुन्दाफोरा न'खराव जानो गैथारि मानसिफ्रा हाजिरा खामला मोनाखैमोन दा बिथांमोनहा बेसेबांबा गोजोननाय मोनदों जायनाखि बे लकडाउननि टाइमाव जेबो राहा गैया बेखायनो रायजोफ्रा अनसुंथाइ होनायनि बागै दा बिराद गोजोननाय मोनदों आरो बयबो बिथांमोना साख्रियाल बाख्रियाल बिसोरो जोंनो खेथियक मानसि गरिब मानसिफोरनो बिसोरो बिथांमोना जोंनो अनसुंथाइ होदों बे अनसुंथाइखौ जोङो होनायाव जों आरो गोजोननाय मोनदों आरो जोङो दिनै कर'ना भाइरास ना डेन्जार भाइरास बिनि थाखाय जोङो दखान पाहाराव थांनो हायाखै सक पाहार जों थांनो हायाखै बिनि थाखायनो जोंखौ अननानै बिथांमोना जोंनो दा माइरं 10 केजि दालि बेसे बिदि होदों गासिबो होजोबदों जोंनो अनसुंथाइ जों माने बेखौ जों माने आखिरबाद होयो बिथांमोना अराय सम आलो गोजोनै बिदिनो माने थाबाय थाथों आरो बिदिनो नायबाय थाथों जों आरो मा खालामबावनो दा बिदिनो जोङो खेथियक मानसि जोङो उफाय गैया दा बिथांमोना जोंखौ अनसुंथाइ होदों बेनि थाखाय बिसोरखौ जों आखिरबाद होबाय आं रानग्रा बिथांमोनखौ आं माने आखिरबाद होबाय जोंनि थाखाय अराय सम बिसोरो आलो गोजोनै आरो मोनजाबावथों दा बेखौ राननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जोंहा माखासे सुबुंफोर दङ जायफोर सुबुंफोरा दिन हाजिरा मावाब्ला बोथिसे ओंखामनि थाखाय जोबोद आंखाल जायो दा बिथांमोना बे जोंनि बुहुमनाङैनो कर'ना भाइरासनि जिथु गिख्रंथाव बे भाइरासनि थाखाय खामला मावनो हायाखै एनबायनो हायाखै बेनि थाखायनो बिथांमोननो बोथिसे ओंखामब्लाबो संनानै जाथों बेबायदि हिसाबै गासै फौजिफोर मास्टारफोर आरो बिदिनो फर ग्रेडनि मावनाय माखासे बिथांमोना लोगो नांनानै बे माइरंखौ रानना होनाय जादों बेखौ जोङो निस्सय बेनि माने लकडाउना जेब्ला बारायो अब्ला जोंहा बाध्यताबो जाहैनो हागौ जिहेतु बिथांमोना माखासे एकदमबारे अबस्थाहीनफोर दङ सरकारा जिहेतु गासैखौबो थोजासेखौ होफुंनो हाया बेनिखायनो गामियाव जिबिलाक सार्भिस हल्डारफोर दङ बिथांमोनानो माखासे खामानिफोरखौ हेल्प खालामनानै होगोन जानाय लोंनायफोरखौ बेखिनिखौ आसा दङ
खोमा